मैथा खादों हनै हाम्फेया नास्रायजों जानोनो बारखोला बारखोलि बारखोला बारखोलि बारखोला बायो नास्राया दायो हाग्रा बारियाव Oh my god! Wow! नै नाया नास्राय गोजा मैयाना बोथियामोन बिहामजो लायनाया आंना नास्राय गोजासो गैलाबो दैयानो सिखा फिसायाव दोनजोबखो नोमफासो लादोंमोन दा बेजोंनो जानो मैथा लायनो नागिरदों जोङो धनिस्काया नायलाय आंनि फाफ्लियाव गाखोनानै धनिस्काया मेथाइ जागासिनो दं नै लोगोफोर नायलाय धनिस्काखौ गोजा गोजालायबावसो नै गस्लायाबो जोंना धनिस्कानाबो गस्लाया गोजा आंनाबो गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय सादोर फालियाबो गोजा गाबनि सना गासैबो गोजा गोजा बहाय फिसाजोआबो बिराद बुजिखा एखे खेलायबावसो गस्लायाबो मैथा लायनो जोंहा मैथा नाजों जानो फिथाइ फिसा फिसा जाहांबायना मैथाया बिराद गोथाव मोनजायो मेजेम मेजेम मैथाया मेजेम जाबाय दायो नै जोंहाना माया दंबावोसो जि उल्टां बाल्टां आयु अ थांनो धनिस्का मैगं लायनो मैथा भाजि रां रासि बारि गंथाम मैथा लायनो जानला मोनला फिसाजोना मैथा भाजि रां रासि बारि गंथाम जानला मोनला रायलायखायो धनिस्काया जोंना बिराद ओइलायथो गोलैगौमोन दा अमा बायदि फुंथारबाय आहा एखेबारे फुंबावाखै जालायो आंखौ अयनाय बुंखायोलै मा होनदोंमोनलाय आइदिलाय मानो बिदि फोरोङो ओमफ्राय हामगौ बिराद बिफायानो जानला मोनला फोरोंखायो मैथा लांनो फैदों यो फैसाल' खाख्रेब फिसाजो आयौ रे मा नै मोनगोना होनलाय नै मोनगोना मैथानि जायगाखौ मोनफैबाय जों दायो मैथानि जायगाखौ नै बेसेबां जानो मैथायानो मैथा ओरैबो दङमोन हाग्रा दुफावजोब्बाय बेखिजा नै बानलुआनो गैला नालाय फिथाइबो बानलु जि दङ जालायबावो बारियावनो मेरला दं जालायबावो मारामा बानलु बायनानै लाबोदे होनबा बेरेसो बुंबाय आलौ होगोन आं गन्थं हुगारना होनो मोनदों मैथा खादों हनै हाम्फेया नास्रायजों जानोनो बारखोला बारखोलि बारखोला बारखोलि बारखोला बायो नास्राया दायो हाग्रा बारियाव है हाग्रा बारियाव दै राननायखाय माने नास्राया दायो दैयाव थाला आरोना मा फुनना फैदों ओमफ्राय जोंख्लाबजोबदों नायलाय मेकाप दाखबदां मैथाजों ना जानो नागिरदों आरोना मैथाया जों सारफैलाबायनायमोन बेहाय सारलाबायबालाय बोरै जानांगौ जाखो रज'नानै थाजोबदों नै बैथिं खाहैबावनोसैलाय बेयाव बारा मोजां गैला लागायजोबदो नै धनिस्का लागायजोबदो होनलाय मामाखौ लागाय होनलाय लागायजोबदो होनलाय नै लागायदो नैदि फिथाइ माबाना थायबाय दायो जि गोथाव जाखायो मामा मेजेम जानो मामा लागायदो होनलाय आंखौलाय आंखौ
खनसेबाव हौवाफोरखौबो एसे खामानि थिननो हायाबा जाया आजिखालि हिनजावफ्राबो मावोबा हौवाफ्राबो मावनांगौ खामानिखौ दे मोजाङैखा बोराय दे मैथाया मोजांखा दिनै एसे नांगोनबाय आं बोरायबा बोरायबि एसेल'सो लादोंमोन आरोखि बेयावनो अबाव थांनो बायबाय नोंहालाय सुबारियाव मावनो रोङा दांनो रोङा दायोबा जेरावबो आखा फाखा मावनो रोङियावसो देनां मावनो रोंबा नायदो आरो ओइ थाङा आथिं थाङा आथिं सु दङ सु हामा फै आइ दे सिखार धनिस्काया हाग्रा फुदों जोंहा नोंसोर फुङावनो थांबाय ना फुङाव माने फार्स्टआव 4:30सोआव थांबावनाय मोनबाय 4:30 माने थाब मोनहैनाय मोनबा लोगो मोनखागौमोन जोङो नंगौ नामा आदा खि गोदान माबा सोरनिबा खि गोदान नागिरहैदों इसोर दहाय फुङाव खियाबो गोदान दंथारोमोननो खिखौल' लोगो मोनहैबाय माबा लोगो मोनहैमारबायनो आरोना नायलाय बिफाया जै थांदों इथिं खिथु बोथोरा बिराद मोजां जादों नै आयै दे गराय गाखोदो दे ला मनाया लानो हायो मनाखौबो मनाया ला धनिस्का Baba, now. थाबायनो मोनैनि दावरावथार धनिस्काया आयु नायलाय लेवार बागोन लेवार मोजां मोनथारदों आरो गावनिबा दालां बारनोसै फैदो ओइ नैयाव बारनोसै फैदो आखाइ हमजालायबावाहाय थांद' औवायाव नांगोनलै दाउआसो फैफिननाय बुङाखै गब्लं गोजाथार नै थाबायनो लुगैयो बिहा दुब्लियावनो खारदो खायलें खुइलें थाबायनानै सिदा जायाखै खायलें खुइलें थादों नै गोलैबाय दा गोलैबावगोन नोङो गोलैबावगोन बेखौनो थाबायनो लुगैनाय बाजालायबावा दसेनो सिखारलायबावो गोलैबाबो गोलैमारबाय दा खालामफ्लादोंसो ना मादोंसोब्रा बेलाय चक्काय लोंदों नामालाय बे धनिस्कायालाय चक्काय फैबाय नामा धनिस्का ओइ गोदोमनो थ' हनै